खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि खुंग्रिं दालाइसा एबसुआ ब्रैथि रोंगौसा सायख' आनजाद खुंदों। थाखो 4 आरो थाखो 5 नि फरायसाफोरखौ लानानै गासै मोनबा आनजाद मिरुआव ब्रैथि खेबनि थाखाय रोंगौसा सायख' आनजाद खुंनाय जादों। नंगौ, गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो चिरां जिल्ला जिथि दुवार दखरा एबसुनि सिङाव थानाय खुंग्रिं दालाइसा एबसुआ ब्रैथि खेबनि थाखाय गुदि फरायसालिनि थाखो 4 आरो थाखो 5 नि फरायसाफोरखौ लाना गासै मोनबा आनजाद मिरुआव रोंगौसा सायख' आनजाद खुंफुंदों। खुंग्रिं दालाइसा एबसुआ खुंनाय बे ब्रैथि रोंगौसा सायख' आनजादाव गासै सा 160 फरायसाफोरा आनजादाव जिरायदों। मख'नो गोनांदि दानि बादायलु मुगायाव बादायनो थाखाय उन्दै थाखो एबा उन्दै समनिफ्रायनो गियान होनाय आरो बादायलु आनजादनि थाग थियारि खालामनाय थांखिजों बे आनजादखौ खुंग्रिं दालाइसा एबसुआ खुंफुंदों होनना बुंथियो दालाइसा आफादनि गाहाय नेहाथारि बिरदाव बसुमतारिया। बेजों लोगोसे बे उन्दै थाखो एबा उन्दै समनिफ्रायनो गियान होनाय आरो बादायलु आनजादनि थाग थियारि खालामनाय थांखिजों खुंनाय बे रोंगौसा सायख' आनजाद हाबाफारि लानायखौ साबायखर बावदों जिथि दुवार दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि सुबास बसुमतारि बिथाङा। खुंग्रिं दालाइसा फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बे खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय सरखारि फरायसालि गासै मोन 16था फरायसालिनि थाखो 4 आरो 5 नि गथ'फोरखौहाय दिनैहाय रोंगौसा सायख' आनजाद खुंनाय जादों। अक्ट'आ दिनैहाय 1 मार्च 2026 बे आनजादखौहाय गासै मोनबा फरायसालियाव खुंनाय जादों आरो बे आनजादाव गासैहाय थाखो 4 आरो 5 नि फरायसाफोरा 159 जन दङ। थांखिया बेनो जे बे खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय गंफ्रोमबो सरखारि फरायसालि गुदि फरायसालियाव थाखो 4 थाखो 5 फरायसालिफोरखौ लानानै बिथांमोननि इयुनाव गोजौ थाखोनि सायख' आनजाद होनायफ्राव जाहाथे उथ्रिसार जाहैनो हायो बेखौ नोजोर होनानै जोंनि खुंग्रिं दालाइसा फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ लानाय जायो। जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 3 बोसोर सिगांनिफ्राय जागायनानै दिनैहाय ब्रैथि दालाइसा लेभेलनि जि रोंगौसा सायख' आनजाद बेखौ दिनै खुंदों। दा बिथांमोननिसिम आं सिगांग्रो दखरा आफादनि जानानै साबायखर बावगोन। मानोना नैबेबायदि मोनसे रोंगौसा सायख' आनजादा जुदि नैबे उन्दै समनिफ्रायनो बा बे जोंनि फाउन्डेसन लेभेलनिफ्रायनो जुदि बै आनजादफोरखौ जोंनि गथ'फोरा एसे फेस जालांखानो हायोबा बा जोंनि जे मोनसे आनजादनि रोंगौसा सायख' आनजादनि माखासे नियम निथि बेखौ मिथिखालांनो हायोबा उननि माखासे बादायलु आनजादफोराव माने गोरलै जागोन बा जोंनि फरायसाफ्रा माने मोजां जितु कम्पिटिटिभ एग्जाम बैफोराव माने जाफुंसार जानायाव दिनैनि नैबे आनजादा बै फरायसाफोरखौ खोब मदद होगोन आरो जोंनि ओनसोलाव बा नैबे खुंग्रिं ओनसोलाव सोलोंथाइनि जे बारहावा बेखौ माने गोजौ फारसे लाबोगोन आरो जोंनि सोलोंथाइनि जे मानदान्दा बियो उननि समाव माने साबसिननिफ्राय साबसिन खालामनायाव बा साबसिननिफ्राय हामसिन सोलोंथाइनि मानदान्दाखौ दैखांनायाव नैबे आनजाद